गावनो होख्लायखायो गावनो जावग्लियो गावनो गायो गावनो हाग्रा फुयो एक्सपार्टार जेरावबो दे गायो न' पकरिखौ मोनथ'वासैलै दाहाय लाबोफिनसै दखानाव खनसे थांबावबा हेलो एवरीवन गुड मर्निं खुलुमबाय लोगोफोर वेलकाम बेक टू माय न्यू ब्लॉग इनटू दिस ब्लॉग चैनल आंनि टू दिस ब्लॉग चैनलाव नोंथांमोनखौ आरोबाव दिनै फुंनि गोजोन हामलायनाय जासिहरनायजों लोगोसे दिनैनि गोदान ब्लगाव बरायनानै लाग्रोफिनबावनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोननि थाखाय दिनैनि दिना जोबोद मोजां आरो आंनि थाखायबो बरिया अब्ला लोगोफोर नोंथांमोना नायलांदो दा समा फुंनि 6टा जाबाय आरो आं दा नोंसोरनो मा देखायलांनो हायो दिनै सानसेयाव बेखौ देखायनो नै दा सुरु खालामजोबबाय अब्ला नोंथांमोनहा नायलांदो दिनै आं नोंथांनो मा देखायलाङो नै दाबो सानखौनो नुजेराखै लोगोफोर थेवबाबो आं सिखारनानै एकदम फैसारि बेरायलाबायनानै नै दिनै बेयावसो अर सायगोन दंफां सिङावसो नैबावनो जाबाय बयलार फार्म उखुन्दै लुन लुन थांसै सैमाबो सायफागोन लोगोसे मानै खानायसै बेखौ हस्रांजोबनोमोन ना सिगाङाव लामाजों सिरिथारलै नै लोगोफोर दाबो रावबो फैजेनथाराखै नै अर सायग्राफ्रा दा नै लोगोफोर बिराद दाखोर जाबाय बे दाखोरखौ सिबख'नानै बेयाव अर सायनोसै सिगुन बिलाइ रानजोब्बाय नै लोगोफोर दा माने गोदान खिलिफिनसै नालाय बे सिरि गारजोबो सामफ्रामबो सिबबाबो सामफ्रामबो दाखोर जायो दा बेखौ ओरै सिबनानै बेयाव साथुमनोसै ओमफ्राय बेजोंनो अर सायनोसै लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौल' जोबजासिम नायलांबाय था अब्लानो नुलांगोन मा देखायलांनो हायो दा नै बाजार मोनबायानो लोगोफोर दा नै लोगोफोर दखानाव सफैलायबाय आङो न'निफ्राय दसेनो फुंनि फुरि बायदिसिना जालांसैलाय नै बेहा साहा लोंबाय जों दखानाव जिरायना लोङा साहाखौ गसंलाबायनासो लोङो बिहिटारनि मानसिफ्रा होंगो दोंगोनो दखानाव माने सिट गैया नालाय ओंखायनो बाहेरायावनो गसंना लोंबाय दा नोंथांमोना जोबजासे नायलांबानो जाबाय भिडिअखौ आरो मोजां नुलांबाय थागोन आरोखि जेनेबा नायलांदो बिथाङा नै साहा फुदुंदों चावमिन एवदों चावमिन अर्डार होदोंमोन दाबो एवबावाखै साहाखौसो लुग्रोबावबाय सिगां दा साहाखौ लुगासिनो बियो साहाखौ मोनलोंग्रोसिगोन नांगौबा चावमिनखौ दाहाय उनाव दसे थानानै जानोसै बेयावनो नैबेनो जोंनि बेस्ट दखानदारा खुंग्रिंनि नायहरला एसे बेनावनो साबसिन जायो बिहिरसिनबो जायो आरो बेनो साबसिनबो बिथांखौ बयबो सापर्ट खालाम बिथांनि दखानाव बयबो गय जाफै खुंग्रिं बाजाराव हाबजेनबानो मोनो ओमफ्राय दा नै क'क्राझार इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेलाव थांग्रा बासआ सफैबायानो दा मानसिफोरखौ नेदों आरो जाय थाङो ओंखारनानै दं नालाय दा बेखौ बियो दसे नेफैबाय बासआ सिङाव माखासे गाखोखानानै दं बासाव ओमफ्राय दा माखासे ओंखारख'नो हायाखै दा बेखौनो नेगासिनो बे बासआ लोगोफोर नै आं दा दखानाव थांनानै फैफिनलायबाय ओमफ्राय मोनसे बे दखान सेरावनो बाजै मोनाव फैदों आरोखि मैया स्कुटिखौ बेटारि जोबनानै गालांनो होनदों नालाय नोंथांमोनाथ' मिथिखायो आंनि स्कुटिया बेटारि जोबबाय थायो दा दसे दोनबानो दसेल' दोननांगौ होननानै हारसिं बेटारि जोबना थायो दा बेटारि गोदान होनो हागौ मानि बेबायदि जाबाय थागोन आरो ओमफ्राय दा नै मालाय बाजैया मैथा बांगाल गायगासिनो दे गाय' खुनु रावबो मावना गावनो होख्लायखायो गावनो जावग्लियो गावनो गायो गावनो हाग्रा फुयो एक्सपार्टार जेरावबो दा देनां जाफैनांगौ जालायबाय बे जाजाबा खुनु रावखौबो नाङा गावनो होख्लायजोबखायो हौवानि खामानिबाबो ओरै लाफा गावनो खुबैनाय बेबो गारिया नैबावसो दोनलांदो मालाय आलुआ बुरजाथारलै दखान सेरावनोखा मालाय नैबे बाजैमोननि न'आ दा नै लोगोफोर आंथ' जेकेट गानदोंमोन ना दहाय फुङाव गोजांदोंमोन नालाय आं फुङावनो दखानाव फैदों ओमफ्राय दा जेकेटखौ नै स्कुटि बक्सआव सोना लाबाय आं ओमफ्राय गारिखौ लाना थांसै
ओमफ्राय दा बै बाजैया मिनि होबाय थायो लाजिनो नुजानो ओंखायनो मिनि दा ओमफ्राय आंहाबो मिनिफ्लांगासिनो लोगोफोर माने नोंथांमोना मानो मिनिनानै रायलायदों सानगोन आं बे बाजैया मिनि होबाय थाबाय नालाय ओंखायनो मिनिदों आरो मिनि होनो माने गावनो लाजिनानै मिनिग्रोबाय थायो ओंखायनो आंहा मिनिफ्लांलायलांबाय लोगोफोर नै दा गारिया जाबावासै स्टार्ट होबाबो बेटारियानो जेबो जायाखै दा सान्दुङाव 2 घन्टासो दोनबासो स्टार्ट जासिगोन बेखारसो लांनो फैनाय जाबाय मैयाबो गालांनांबाय मोनानानै आरो नै दाबो थालांबावसिगोन दा जायखिया 2 घन्टासो लांफैफिनसै लोगोफोर ओमफ्राय आं दा नै मालायनि गारिखौसो लाना फैनांबाय दाबसे जायगायाव आंनाथ' जाखायासै नोंसोरनो नुखाबाय ओमफ्राय दा नैबे मानसिखौ लोगो हमफैदों नै बेनो फैसा नांगौ नालाय मा जादों नारें लेबु दा बेनो आं बेखौ मानि थाखाय लोगो हमफैदों होनोबा आं बेनो एसे फैसा होनांगौ दं नालाय होफैदों आरोखि दा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम दिनैनि भिडिअखौ गोदै ना गोखैब्रा गोखै बरिया लकेसनाबो डेन्जारखा वाव बल्दार जानायखौ बिराद मोजां नुखायो दा बिबार बायदि ओमफ्राय आंनाथ' गारिया जाखायासै दहाय स्टार्ट होबाबो ओमफ्राय बेटारियानो डेमेज जानानै दं दा 2 घन्टासो दोननो नागिरदोंमोन आं दा जासिगोन खोमा होयोबालाय दा नै ओमफ्राय मालायनि गारिखौसो लाना फैदों आङो माने नैबे सासे मानसिखौ लोगो हमफैदों नालाय नैबे लकेसनाव नैबे ब्रिजआव ब्रिज गोदान बियो बिराद मोजां नै दा रं फुन गोदानखाय दा ओमफ्राय नों मा जागासिनो दं नारें लेबु गोदै नामा एकदम बरिया खैरोम दैरोम आं एसे लकेल दन नायलाय आरो बेलाय मा फैसा फैनांगौ फानलु गुन्दैरा बियो दा नैबे बिथांखौ लोगो हमफैनांदों आङो बेनो 1000 रां होनांगौ दं ओंखायनो आंहा लकेल दनलै ओंखायनो होफैलाबायनांगौ दे होनबा मोजां ना मोजां होनबा आं नोंनो होनोसै होरो नै सानसुलाय गांनैब्रा नै 500 गांनै दा मानो होनबा थगायालै आं लकेल दनसो दे होनबा थाथ'दो थांसै आंबो दा नैबे गारि बिगोमाया मालाय गारिया थाब नांगौनो दस्रायाव थांनो ओंखायनो दा थाब थांफिनसै आरो आं लोगोफोर नै गारिखौ सालायगासिनो खाम जथा सेरजा सिफुं रिंखांनायजों गोसो जायो हिन्जावनिखौसो खनोलै आंना लोगोफोर हिन्जावनि मेथाइखौसो खनबाय आङो जेबो नङालै ना लोगोफोर हिन्जावनिबाबो हौवानिबाबो बे मोनसे देंखोआलाय गोसोआ मोजां मा जायो लोगोफोर नै दा दुगैखांलायबाय ओमफ्राय दा दखानाव थांनायनि सम जालायबाय दखानाव थांग्रोगोन साहा लोंथ'वाखै दाहायसो लोंफैफिनगोन दखानाव फैनानै ओमफ्राय आं दा गारि गारबोनायखौ बेटारि फिटिं खालामहैफिननांगौ ओमफ्राय दा आं बेखौ गालांथ'नानै थांसै नों थाथ'दोलै दे आं थांगोनसै नों मा जायो पकरि ना फिथा पकरि लाबो ना मैसो गारमा ना हांसो गारमा ए बुंनाय लोगो लोगो जानायावबा डेन्जार बिथांनो मैसो गारमा नांगौनो ओमफ्राय हांसो गारमाबो नांगौ ओमफ्राय पकरि नांगौ हारसिं नांदों ना गाइस दा दखानाव थांनायनि सिगां दसे नैबेजों जिरायफालायबाय माने बेखौ एसे बुजायलांनांगौ दं ओमफ्राय सिगां दखानाव थांनो मोनगोन 5 मिनिटसो जाबावगोन थांनांगौआ ओमफ्राय थांबाबो बादोंबो माने गारि दुगैखांनानैसो बेटारि फिटिं खालामनांगौ खेवनांगौ मानांगौ बिराद आखाइफ्रा मैला नांजोबो दा एफा मोजां जाखाबाय Hey guys, welcome back to my new vlog in today's vlog channel. Hey लोगोफोर आं दा हांसो बिदै नागिरनाय बेजों आरो एवनानै जागोन फ्राम फ्राम सामब्राम बटा होगोन बियो जागोन आं नायनानै थागोन खदै गल' गगोन मा हांसो बिदैल' दाउ बिदैखौ जाबा मा जायो मा दाउ बिदैयालाय दे बोलादो दे ओमफ्राय गावहा बोलानाल' होग्राबाव दुगैखांनानै जि हाबनोसो बाबायमोन आं जि लेथ्राखा सिङावबो खोमसि सेस दाउखि दाउलाजों मा जानो लुगैयोब्रा हांसो बिदै हांसो दाउदै नै लोगोफोर हांसो बिदैया फिसाथार जोख्लिसो नालाय ओंखायनो बारा गिदिर नङा ओमफ्राय दा आं नै बेनो हरसै थ' लोगोफोर नै आं दखानाव थांनानै सफैफिनबाय ओमफ्राय नैबे मैसो गारमाखौ लानानै फैलायबाय नै आरो बेखौ लानानै फैनानै साहा लोंसै आरो दखानाव थांसै खेबसेबाव माने खामानियानो जोबा आंना दखानाव थांबाय थानांगौ अब्ला नोंथांमोना नायलांबाय थाबाय था दसेबाव आरो बारा गोबाव गैला भिडिअआ दसेल'सै नोंथांमोना दसेल' नेथ'नानै नायलांदो न' पकरिखौ मोनथ'वासैलै दाहाय लाबोफिनसै दखानाव खनसे थांबावबा दा नै लोगोफोर मैसो गारमाखौ आंबो जानो लाबाय गोथाव बरिया लोगोफोर दा दखानाव खनसे थांखानानै आरो नै न'आव सफैलायबाय अर सायगासिनो मालाय आंबो सायखासै अरखौ बाबरे लानांगौ मा नायलायग्रा साउथ इन्डियान मुभि जोंथारलै ओरै थाबा ओरै उखुन्दै ओरै थाबा ओरै उखुन्दै
अब्ला लोगोफोर आंबो अर सायबाय थाथोंसै होमबा आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'सनबाय आरो नोंथांमोना जायफोरा आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों लाइक खालामदो आरो कमेन्ट खालामदो शेयार खालामदो लोगोसे टु दिस चेनेलखौबो साबस्क्राइब खालामदो गोजोन्थों